Stinga malah जोबगोन दिनै जोबनो हागौ stinga खुलुमबाय आंनि मुङा बिलाइ मा आफेक सार' आंनिया गुन्दानि गेजेराव फरिग्राफ्रानो दालि बेबायदि बिखारि सेंग्रा नङा नै बेफोरबायदि जोंसो ayah Zakrop bे जानला मोनला मानसि नङा नों बिदि खालामनाङा ब्र जिराय हाथ जिराय ए सायखौ नुयो oh my god बायदिना गुन्दा गाहाया सानै एक्ट्रेस लानानै फैगौ आयु नानि हाय दे दे सासे हिरो सासे थांगोन औ मा एक्सन Hai. Hai. Stinga malah जोबगोन stinga दिनै जोबनो हागौ stinga stinga दिनै जोबनो हागौ stinga साल्ला जागोनलै जोबनो हागौ दा सेसन दं दा गुन्दाफारान दं पार्टि जानाय मा जागासिनो दा जानायावथ' जौजों लोंनाय जानाय आरो जोंना दिनै लास्ट पार्टि दङ जोंना दिनै लास्ट बे लास्ट शुटिं ओमफ्रायो बिदिनो गुन्दाफोरजों पार्टि जानाय बेनो जोबसिगोन ने बेनो लास्ट दे सिम मोसादो लास्टनि दे जाथ'बाय माला जोबगोन दिनैनो फोजोबनायनि टारगेट दिनैना दासिम जागासिनो दा माने गुन्दाफोरनि एक्ट्रेसफोरनि पार्टि जानाय गुन्दाजों एक्ट्रेसफोरा पार्टि जागोन जोंना एक्टरा दिनै फोजोबा मानिया बुलायनाया दिनैना आंना जायाखै सानैजों खेबसे नांनाय होन नामा ओइ गावफंजोबगोन सोरखौ गावगोन नों जालाय मानसिफोरखौ बे जिमाय फाग्लाखौ गावफंजोबगोन दे मोजां गाव दे गावगोन मानिया ससमायाव हमदोब्रा दे ओमफ्राय खेबसे गावनायलाय माबायदि ओइ नोंथां लागाव दे लागाव माथो गोमानो साला सैमा सोर सोरबा गलायनाय होनदो बिदि जायो नामा ने आयौ रे मा सालाबो जा मोदान फैयो मालाय खालामनो गोद लाजिलै बिसोर सानैया सिबाय होनदों नामा औ रा लागाव ओरैना सिबिआइनो माबा खालामगासिनो दङ सिबायनो दा बोखोजायो गोसोम जानांगौमोन माखियाबो जागौमोन ना ने अरजाला जाबाय देखादोल नोङो फिनसेल' खानाबा आयौ रे मा खुलुमबाय होनलाय दे नानि खुलुमबाय आंनि मुङा मामोनलाय नोंनि नामा मामोनलाय दे होनदे खुलुमबाय oh no दे बाबु दे होनदे खुलुमबाय आंनि मुङा लाजिनाङा दे नामखौ खोन्था दे नाफाम जागोन आंनि मुङा हादसा बर' बिदिसो जादों दा गुड बय नोंसिना गामियाव बबेहाय बे गामियावनो सोर दं नोंस्रा सोर दङ माबा बाबा आरो
Mami, oke, ang. Ayo macam Siapa dong? macam. Nih udah. Hit me you. itu sejarah Kevin udah. Angka 5. ekor kadang bikin tuh ekor Ekor rumah Ekor. lainnya berat suruh bikin tuh lainnya berat suruh ekor tapi naga siapa nangguah Nggak tahu deh. Hai Naniman. Hai, Naliman. Berapa coba deh kenal? Deh sini lah. Original mal. Diwari lah pek. Pure. Tekse. Mani mana nak? Pure. Maafik bilang maafik. Saharong simnan bandai se. Nunggu guban sanding dah mana seru nih. Saharong mana? Thala ada deh ho, belai ho. Ayo hilang lagi dong deh. Telung yang kental deh. Jubuk kan sih. Apa sih melengah? Gukha bijil loंना गारफिनांगौ Gekha. सोरबा रोङाबा बिदिनो बानायनानै लों खरना खारो Karena sahabat leng dari mama sebentar leng lah. एक नम्बर मुलि लुद्रा Aduh, hai nyupai deh. मा फानलादों मा फानलादों Neng nama parama mulai. आंनिया गुन्दा लिटाराव Hit nih kenan mas cover nih nodo. नायदो Link sembai. Man link sembai. salah kacau ladang Nengo. Emprai. kayak kami nih yang rak mau dong apa raino Seriusin lo gorde. salah sangat sini mudah aman sih Ikut dan ikut mulai deh neng beri melemprai. Ilbang bye bye dagun Rajib. Hai. Rajib ikut sama Dewi. Ese deh lah ini jadi semua ini hingga ini Rajib. Macam mana lah? Mama sih mana aku nak dah. Amu sana kemana sih mana? Kendal deh. Ese deh lah jadi semua ini. Mama ya cover music, funny cover music ama baca dah. Ekstrahau ni bina. Amrai kisah ni gue ese kia hang nak deng. Nah. Laga. Masalah zubke. Masaman. hari ini mabaya kau punya lain hari karena isi mabaya ro Sibiya kau punya lain bini men sibiya lain Mereka kalam na deh. Main men deh. deh Siu Ini siu. Doa ini banai kenda sarung aku. मेफालाव रक्सि होनो ओमफ्राय हिन्दीयाव माबासो साहा फातनि बानायनाय नै बिलाय नै बे गोदि थानायखौसो होनदों गुन्दाफ्रा लोंजोबबाय मोजांखौनो ओइसिमोन बथि बिसिम नायलाय नै साहा फात सिथाबलायदों लोंग्राया बेबो Bibu lengdem. आइदों Ekor lain ni bini. Oh my god. Ayo, customer barca fina mainnya juga. Hai bunda. Hai. Lagan ro. नैबे जाहैबाय सुटा एक्ट्रिस नैबे सुटा सिबिआइ माबायदि मोनदों मोजां जोबोर मोजां बे गारि गाखोनो नुवाखै गारियाव माबायदि गाखोदों इमान खस्थ' बामजानांगौ एसे खस्थ' आयौ नैबे एक्ट्रिसखौ एसे लालाय दे नै लाबोनि
दिनै कमप्लिट जाबाय ओमफ्राय नै दिनैहाय लास्ट ओंखाम जानो नागिरदों मा ओंख्रि दालि ओमफ्राय सयाबिन ओमफ्राय गैया फरिग्राफ्रानो दालि मा संलामला ओंखाम जालाबायखो ओमफ्राय नोंसोरो खाजा गारग्रा मानसिया बोरै बिदि जाखो औ दालिखौ बोरै जाखो नै आसुरित खाजा गारग्रा मानसियालाय सोलोंजानायाव नै बेथ' डेन्जारखा जाबाय ओमफ्राय ओंखामखौ बिसराबो होबावानो आदै ओंखाम नांगौ नामा ओंखाम नांगौ नानि मा खालामदों मा ओंख्रिफ्रा आयो मा जाखो मा साइस जाखो आं खाजा गारग्रालाय मिथिबाय मा सोरजों एफा बिसि आंखौ खाजा गारग्रा लोगोजों आं ब्लग फोजों बिराद डेन्जार लिग्रा बाहाय केमेरामेन एक्टर